खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ दिया ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। रोजा रोजा सुबुंफोरा क'क्राझाराव हानजा सुरनानै 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथाखौ मावफुंनायाव सरकारखौ गोख्रै खालामनो खावलायो। अरुणाचलनि अनजावआव गंसे दाम्पारा हाखराव गोग्लैनायनि जाहोनाव आसामनि सा 21 मावथिफोरा जिउ खहा। लामा जाब्रबथायाव जिउ खोमानांनाय आसामनि सा 14 बोलि जानांनाय सुबुंनि नखरनो 2 लाख रांनि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा फोसावदों। मोननै कार्बि आंलं अपारेसननि उनाव 2 कौटि रां फेग्रा मुवा जब्द खालामनायनि दायाव पुलिसआ सा 6 सुबुंखौ खायो। एएससिएसकेआ बिटिसिनि गाहायखौ साखोन-सिखोन खामानि मावग्राफोरनि थाखाय मासि गनायथि होनो खावलायदों। सर्बानन्द सन'वालआ भारतनि गिबिसिन हाइड्रजेन फुएल सेल जाहाजखौ वाराणसीआव बेखेवो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। रोजा रोजा सुबुंफोरा क'क्राझाराव हानजा सुरनानै 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथाखौ मावफुंनायाव सरकारखौ गोख्रै खालामनो खावलायो। 11 दिसेम्बर खालि दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुजों खुंफुंजानाय रायजोनाङै सोमावसारनायाव रोजा रोजा सुबुंफोरा क'क्राझाराव हानजा सुरनानै 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथाखौ मावफुंनायाव सरकारखौ गोख्रै खालामनो खावलायो। सोमावसारगिरिफोरा सांग्रांथि होदों दि सोलिबाय थानाय गोबाव जानायनि जाहोनाव बड'लेण्ड सोमावसारनायखौ फिन जागायफिननो हागौ। बे रेलिआ क'क्राझार गोजौ गेजेरारि आरो माल्टिपार्पज गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायजेन्नानै नोगोरनि गेजेरजों थाङो आरो बड'फा चिलड्रेन पार्कआव जोबहैयो। बाहागो लागिरिफोरा गोरोबथानि गोबां दफाफोरखौ नोजोर होदोंमोन जाय 5 बोसोरसोनि उनावबो जाफुंनो हायाखै। एबसुआ गोनांथार संबिजिदारि सोलायनायखौ खावलायो, जेराव दफा 280 आरो 6थि फारिलाइखौ सोदांनायजों लोगोसे बावैसो सिगां गोजां बोथोरनि जथुम्मायाव संसदआव दान्थे-बिदान्थे जादोंमोन। बे आफादा कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय बर' कछारी हारिनि थाखाय शेड्युल ट्राइबनि मानदान्दा होनाय BKWAC खौ आबुं गनायथि होनाय, सोलोंथायारि फसंथानफोरखौ ओनसोलारि खालामनाय, बिटिआरआव उफ्रा गामिफोरखौ सोसननाय, हाग्रा मोनथाय आयेननि सिङाव हानि मोनथाय, 1500 कौटि रांनि जौगाथाय पेकेज आरो बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ हगारनाय बायदि गोबां दाबिफोरखौ खनले खनले खालामफिनदों। मिरु नखर मन्थ्रि आरो गिबि मन्थ्रिनो गांसे गोसोखांलाइ गथायनाय जायो। एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा हुमखि होयो दि जुदि सरकारा थाबैनो राहा लायाब्ला बिसोरहा बड'लेण्ड सोमावसारनायखौ जागायफिन्नायनि अनगायै जेबो राहा थानाय नङा। नैथि खौराङाव दङ। अरुणाचलनि अनजावआव गंसे दाम्पारा हाखराव गोग्लैनायनि जाहोनाव आसामनि सा 21 मावथिफोरा जिउ खहा। अरुणाचल प्रदेशआव दुखुनांथाव जाब्रबथाय। सा 21 मावथिफोरा जिउ खोमानायनि आशंका। भारत-चीन सिमानि खाथियाव अरुणाचल प्रदेशनि अनजाव जिल्लायाव दुखुनांथाव जाब्रबथाय जानायनि खौरां फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बादियैब्ला तिनिसुकिया जिल्लानि सा 22 मावदांसाफोरखौ लानानै थांनाय गंसे दाम्पारा गोजौ जौथायनि हायुलियां साग्लागाम लामानिफ्राय सिलिंनानै 10,000 फुट गोथौ हाखराव गोग्लैयो। सा 21 खामानि मावग्राफोरा थैनायनि खौरां मोन्नाय जादों आरो रैखाथि हान्जाया दासिमबो गोजान आरो गिख्रंथाव जायगानिफ्राय गोथै सहफोरखौ बोखांनो नाजागासिनो दं। थामथि खौराङाव दङ। अरुणाचल लामा जाब्रबथायाव जिउ खोमानांनाय आसामनि सा 14 बोलि जानांनाय सुबुंनि नखरनो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ 2 लाख रांनि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा फोसावदों। भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ अरुणाचल प्रदेशनि अनजाव जिल्लायाव जानाय दुखुनांथाव लामा जाब्रबथायनि सायाव गोथौ दुखु फोरमायदों। रामनि तिनिसुकिया जिल्लानि खामानि मावग्राफोरखौ लानानै थांनाय गंसे ट्राकआ बे सप्तानि जागायजेन्नायाव गोथौ हाखराव गोग्लैयो। सा 14 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों। गाहाय मन्थ्रि मदिआ रुंसारि जानाय सुबुंफोरनो नखरनि गाहाय मन्थ्रि माहारियारि रिलिफ फान्डनिफ्राय 2 लाख आरो जोखोम जानाय सुबुंफोरनो 50,000 रां अनसुंथाइ होनो फोसावदों।
बिथाङा ससियेल मिडियायाव लिरदों दि बिथांनि सानस्रिफोरा भुगिनांनाय सुबुंफोर आरो बिसोरनि नखरजों दं। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया दुखुबो फोरमायो आरो बुङो दि रैखाथि हान्जाफोरा गोमानायफोरखौ नागिरनानै हेफाजाब होनो थाखाय जयै खामानि मावगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ, मोननै कार्बि आंलं अपारेशननि उनाव 2 कौटि रां फेग्रा मुवा जब्द खालामनायनि दायाव आसाम पुलिसआ सा 6 सुबुंखौ खायो। आसाम पुलिसआ कार्बि आंलं जिल्लायाव मोननै गुबुन गुबुन अपारेशनाव 2 कौटि रांसो आयेन बेरेखा फेग्रा मुवा जब्द खालामनानै सा 6 सुबुंखौ खादों। पुलिसआ लोगो नांनानै सिग्रोमनाय समाव दिल्लय तिनिआलिनिफ्राय 294.38 ग्राम हेर'इन आरो लारिजान ओनसोलाव 26.025 किल'ग्राम अफियाम बोखांनो हायो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम एगेन्स्ट ड्राग्स केम्पेइनाव सोलिबाय थानाय नाजानायनि थाखाय पुलिसफोरखौ बाख्नायदों आरो बुङो दि मावख'गिरिफोरा फेग्रा मुवा फालांगिखौ होबथानो थाखाय गोख्रों खामानि मावगासिनो दं। ड्राग्सनि फुंखाखौ नागिरना आरो बेजों लोब्बा थानाय गोबां सुबुंफोरखौ सिनायथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ, ASCSKआ BTCनि गाहायखौ साखोन-सिखोन खामानि मावग्राफोरनि थाखाय मासि गनायथि होनो खावलायदों। बिजनीआव जानाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसाम स्टेट कमिसन फर साफाई कर्मचारीज ASCSKनि सोद्रोमा भीम बाजपरा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि चिफ हाग्रामा महिलारीखौ साखोन-सिखोन मावथिफोरजों मोगा-मोगि जानांनाय गाहाय जेंनाफोरखौ सुस्रांनो खावलायो। बसुमतारी बिथाङा बुङो दि गोबां साखोन-सिखोन मावफारियाफोरा गोबां बोसोरनिफ्रायनो गुबुन गुबुन BTC सरकारनि बिफानफोराव खामानि मावबोगासिनो दं, नाथाय बिथांमोननि मासिखौ दासिमबो मावख'आरि महरै गनायथि होनाय जायाखै। बिथाङा BTC सरकारखौ बेफोर मासिफोरखौ थाबैनो रेगुलार खालामनो खावलायो जाहाथे खामानि मावग्राफोरा नांगौ रोखोम सिनायथि आरो साख्रिनि रैखाथि मोननो हायो। बिथाङा बेखौबो बुंदों दि खामानि मावग्रा आरो बिसोरनि नखरफोरा दासिमबो थोजासे थाग्रा खुलि गैया। बसुमतारी बिथाङा BTCनि खुंथायखौ बिजनी हरिजन कल'नियाव खमैब्लाबो 30 हरिजन नखरफोरनि थाखाय न' लुनो थाखाय खावलायो, जाय बिथांमोनहा गोब्राब थासारियाव जिउ खुंगासिनो दं। बाजपरा आरोबाव लांदां जानानै थानाय सोरखारि मासिफोरनि थाखाय इन्टारभिउ लानायनि गोनांथिनि सायाव बोलो होयो। बिथाङा बे साख्रिनि 80% साख्रिखौ साखोन-सिखोन खामानि मावग्राफोरनि थाखाय थिनानै दोननो खावलायो, जाय बिथांमोनहा गोलाव सम खामानि मावनायखौ नोजोर होनानै खामानि मावग्राफोरनि थाखाय थिनानै दोननो खावलायो। बेजों लोगोसे बिथाङा BTC सरकारखौ साखोन-सिखोन खामानि मावग्राफोरनि मुजुरिखौ बांहोनो खावलायो आरो बुङो दि बिथांमोननि दाननि बेथनआ बिथांमोननि खामानिनि महरखौ दिन्थिया। बाजपर बिथाङा बुंबावो दि आय'गआ बेफोर जेंनाफोरखौ अब्लासिम दैखांलांबाय थागोन जेब्लासिम साखोन-सिखोन खामानि मावग्राफोरा गाव मोननांगौ मान, रैखाथि आरो सुबिदाफोरखौ मोनाखै। द'थि खौराङाव दङ, सर्बानन्द सन'वालआ भारतनि गिबिसिन हाइड्रजेन फुएल सेल जाहाजखौ वाराणसीआव बेखेवो। इउनियन मिनिस्टार सर्बानन्द सन'वालआ भारतनि गिबिसिन हादोरारि हाइड्रजेन फुएल सेल जाहाजखौ वाराणसीनि नमक घाटआव बेखेवबाय। गोदान नावआ गंगायाव साखोन-सिखोन आरो अरायथा दैमा रोगाथायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान। भारत हादोराव बानायनाय बे जाहाजआ मोब्लिब गोहो सोमजिहोनो थाखाय हाइड्रजेन फुएल सेलफोरखौ बाहायो, जेराव दैल' थायो, जायनि थाखाय बेयो आबहावा मोजां जायो। बेयो दावबायारिफोरखौ लांफानाय आरो गोथां हान्था-मेला बिरोंदामिनआव भारतनि जौगानायखौ दिन्थिनानै फालांगियारि हाबाखौ जागायबाय। बिथाङा बेखौबो फोरमायबावो दि भारत हादोरा दायो बेफोरबादि साखोन-सिखोन नावफोरखौ बाहायग्रा हादोरफोरनि हानजायाव ज' जाबाय। बेखेवनाय हाबाफारियाव गोबां मन्थ्रि आरो मावख'गिरिफोरा नुजाथिदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।